2025नि बाबा भांगानि इयुनखौ बुंना गालांनाया थारैनो मोगथां महराव मोनगोन नामा? थारैनो बाबा भांगा बुंनाय बादि फैगौ 2047 मायथाइयाव जोबस्रांसिगोन नामा बुहुमा? बाबा भांगा जायनि आबुं मुङा भांगिलिया भान्डेबा गुस्तेरबा मुलुगनिनो गिख्रंथावसिन भबिष्यतबाणीमोन बिथाङा 1911 मायथाइनि 3 जानुवारियाव वेंजिलियानि भांडेबा सुरबेबा ओनसोलाव जोनोम मोनदोंमोन आरो खोब खम बैसोआव लामानि जाब्रबथायाव जानानै मेगन खाना जादोंमोन। आरो बेबादिनो बाबा भांगा बुंना गालांनाय बादिनो HMPV भाइरासआ गिख्रंथाव महर मोनबोनाय खौराङा गोबां गोसारगासिनो दं। आरो बाबा भांगाया 2025 मायथाइयाव HMPV भाइरासआ गोबां सुबुंनि जिउ लागोनखौ फोरमायना गालांनाय बाथ्राया गोबां खौरां बिजोङाव सावरायजागासिनो दं। दासिमहालागै जोंनि भारत हादराव HMPV भाइरासखौ 6 सुबुंनि देहायाव मोननो हादों। थांनाय 2020 मायथाइयावबो महामारिया गोबां सुबुंनि जिउ लागोनखौ भबिष्यतबाणी खालामनानै गालांदोंमोन। थिग बेबादिनो 2025 मायथाइयावबो HMPV भाइरासआ चाइना हादराव साग्लोबसारगासिनो आरो गोबां सुबुंनि जिउ जोबगासिनो थानायखौ नेशनेल खौरां बिजोङाव मोनगासिनो दं। आरोबाव बाबा भांगाया बुंनानै गालांदोंमोन दि बुहुमाव गिलुबालु बांग्रि मावगोनखौ आरो बाबा भांगा बुंनाय बादिनो थांनाय 7 जानुवारि खालारनि फुंनि समाव गोबांमानि हादराव खनसेयैनो 7.4 रेक्टर स्केलाव बांग्रि मावनानै गिथावना महर मोनो। जेरै खनसेनो बाबा भांगा बुंनाय बादि पाकिस्तान बांग्लादेश हादराव बांग्रि फैयो आरो बे 2025 मायथाइनि गोदान बोसोरावनो मुलुगाव बांग्रिया 122 सुबुंनि जिउ खहा जायो। थारैनो बाबा भांगाया बुंना गालांनाय बादिनो फैगौ 2047 मायथाइयाव मुलुगा जोबस्रांसिगोन नामा?